हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गुम गुम। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां गुम गुम आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां फुजा मोसाहारि आरो बिथांजों लोगोसे बर'नि मेथाइ रोजाबगिरि बिथां गिताश्री रामसियारि। आरो बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों बिथां गिताश्री रामसियारि बिथाङानो आरो करिय'ग्राफखौ खालामदों मानब लाभलि ब्रह्म बिथां। लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअखौ जों साननैसोनि उनावनो गिताश्री रामसियारि इउटुब चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो नुनो मोनसिगोन। नोंथांमोना दानिफ्रायनो सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो सोर सोर नोंथांमोना बिथांमोननि मिउजिक भिडिअखौ नायनो मोजां मोनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बिथांमोननि शुटिंआ दायो जोब्बायानो जानांगौ नोंथांमोना बयबो साननैसोनि उनावनो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।